32 बिगा हाखौ कम्पानिनो फानखोमानायनि खुद्रि सारदों गंसे नखरा। नांफिनगौ माबा मोनसे राहा नांथारगौ जोंनो। कम्पानियाव हगारदों हिसाबै हाखौथ' जोङो मोनफिननाय नंला। हानि बदलै जोंनो नांफिनगौ माबा मोनसे। 1 बिघा हायाव 18 लाख रां लानानै कम्पानिनो फानखोमानायनि अजद। जोंनि हाखौनो माने जोंनि आंनि बिमानि हाखौनो जोंनि आमाय सुभास बसुमतारी बियो जोंजोंबो जेबो रायलाया मुवा कम्पानिनो हगारनाय जाहैबाय। बे समाव हाखौ लानानै मोनसे गिदिर केलेंकारि। बासुगाव खामारदाङायाव 32 बिगा हाखौ कम्पानिनो फानखोमानायनि खुद्रि सारदों कनिन्द्रनाथ नार्जारिनि नखरा। चिरां जिल्ला बासुगाव खामारदाङानि कनिन्द्रनाथ नार्जारिनि आंगो बिसि रुंसारि चन्देश्वरी नार्जारिनि गासै 32 बिगा नामजारि गोनां हाखौ हा बिगोमाजों जेबो खबर लायालासिनो कम्पानिनो 1 बिगा हायाव 18 लाख रां लानानै गासै 32 बिगा हाखौ फानखोमादों सुभास बसुमतारीया। बे जाथायखौ लानानैनो कनिन्द्रनाथ नार्जारि आरो सानै फिसाजो फुलि नार्जारि आरो थुलि नार्जारिया खुद्रि सारदों। मख'जाथावदि कनिन्द्रनाथ नार्जारिनि बिगुमै सुभास बसुमतारीया 1 बिगा हायाव 18 लाख रां लानानै गासै 32 बिगा हाखौ कम्पानिनो फानखोमानायनि अजद होदों कनिन्द्रनाथ नार्जारिनि नखरा। जुदि गासै 32 बिगा हा फाननायनि रांखौ मोनफिनाब्ला गोख्रों आयेननि राहा लानोबो साखाफारा जादों कनिन्द्रनाथ नार्जारिजों लोगोसे सानै फिसाजोआ। कनिन्द्रनाथ नार्जारिनि नखरा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला सुभास बसुमतारीया चन्देश्वरी नार्जारिखौ हाबा जायालासे रुंसारि जालांदों होननानै गासै फोरमान लेखा बिलाइफोरखौ खालामखोमादों होननानै बुंदों। नांफिनगौ माबा मोनसे राहा नांथारगौ जोंनो। कम्पानियाव हगारदों हिसाबै हाखौथ' जोङो मोनफिननाय नंला। हानि बदलै जोंनो नांफिनगौ माबा मोनसे राहाखौ। 1978 मायथाइयाव जोंनि हाबा जादों। हाबानि उननिफ्राय जों 1985 मायथाइसिम बहायनो रायजो जादों। बेनिफ्राय माने बिभिन्न न'खरनि माखासे उसुबिदायाव आं थांफिननाय जादों। फुराना न'सिम आं थांफिनदों। ओमफ्राय साख्रिखौ आङो माने ट्रेन्सफार लानानै थांदों। हाया जेबो माने हेरफेर खालामनाय जायाखैमोन बे समसिमाव। ओमफ्राय उनावसो बे थांलाय फैलाय एसे माबानाया बे कम्पानिनो हगारनाया जादों। ओमफ्राय बे जिनिसा जों जगाजग खालामनो हाबाय थायाखिसै। आरो जेसेबां माइ दै बे हानि बाबद जेसेबां मोननांगौ बे जिनिसखौ एफा एनैखौ लाङोमोन आंनि हिनजावा। आं लांफेराखैब्लाबो एफा एनैखौ। ओमफ्राय बे हाया माने खाजोना थाजोना होनांगौब्लाबो बे हाजोंनो बहायनो गासिबो दंखाजोबो सानो। बेखौ आं जिबनाव सानाखैमोन बिदि खालामगोन होननानै। आंहा गोबां आंनि हिनजावनि नामावनो चन्देश्वरी बसुमतारी बर्तमान माबा नार्जारि टाइटेल हाबानि। दा जे कम्पानिया बे हाखौ आवग्रिनानै लाबाय, नोंथांमोना न'खरावहाय रायलायलायनाय जेबो जायाखैमोन नामा? बेखौ जोंजों रायलायाखै। गुमैया खुनुदिनबो फुट होआखै। दा नोंथाङा मा लुबैफिनो? आं मोनब्ला बे हाया जिहेतु आंनि हिनजावनिमोन। ओमफ्राय बेहा फिसाफोर दा सानै दङ। फिसा हिनजाव सानै। बिमानि सम्पतिया फिसाफोरनि आखाइयाव गोग्लैनांगौ आं बेखौ आसा खालामो। बे हाया जोंनि हाबा जाजेननायनिफ्राय आंनि हिनजावनि नामाव दंखाजोबोमोन। दा बे हाखौ सेसमेस कम्पानिनि आखाइयाव थांनायनि खारना जाहैबाय बे गुमैनि गासिबो गुमै सुभास बसुमतारीनि गासिबो खामानिजों बेखौ जों खुनुदिन मिथिया। बुंगोन बेनि सायाव। दा बिनि सायाव मा हिसाबै माबोरै फानखो कम्पानिनो माबे डकुमेन्टसफोरखौ श' खालामनानै आंनि हिनजावनि माने चन्देश्वरी बसुमतारी आंजों हाबा जानायनिफ्राय बियो नार्जारि। दा बे फात्ताफोरखौथ' जों नुफेरबोआखिसै सिगाङाव। दा बे हिसाबै बेखौ बिथां माने मिथिनो थाखाय
मेडियानि हेफाजाब लानो बाध्य जादों। जोंनि हाखौनो माने जोंनि आइनि आंनि बिमानि हाखौनो जोंनि आमाइ सुबास बसुमतारी बियो जोंजोंबो जेबो रायलाया मुवा कम्पानिनो हगारनाय जाहैबाय। जों उनावसो मिन्थिबाय। दा जों सानदोंमोन सिगाङाव जोंनि हाया हायैनो दं, आंथ' बे हायावनो खारलांफिननोसै फैफिननोसैसो सानदोंमोन। नाथाय जोंनि बे आमाया माब्रै खालायनानै जोंजों जेबो रायलाया लाबानो कम्पानियाव हगारखो जोंबो मिथिया। दा जोंनो बिनि थाखाय जोंनो नांफिनगौ जोंनि बिमानि सम्पतिखौ। जोंहाथ' बिब' बिनानाव सानै, जोंनो नांफिनगौ। गासै बेसेबां बिगा हा दंमोन बेहाय? गासै फाननायाथ' 32 बिगा कम्पानिनो हगारनाय जादों, ओमफ्राय 13 बिगाया दा आइनि नाम माबायावनो दंफिनो, नामजारियावनो। दा जोंनो गासिबखौबो नांफिनजोबगौ। बे जानाय जाथाया बबे जायगायाव? बे जानाया जाहैबाय बासुगाव खामारदाङा। दा मा लुबैफिनो? दा जोंनो नांफिनगौ, माबा मोनसे राहा नांथारगौ जोंनो। कम्पानियाव हगारदों हिसाबै हाखौथ' जोङो मोनफिननाय नंला। हानि बदलै जोंनो नांफिनगौ माबा मोनसे राहाखौ। बेबस्था लानाय जाबाय नामा? जोंथ' आयेननि बेबस्था लागासिनो, लाखागोन। आरो दा बे मानसिया हा हगारग्रायाथ' बे आमाइ सुबास बसुमतारीया बियो दा गैला, थैबाय। दा बिनि फिसालाफोर दं, बिसि दं। जोंनो नांफिनगौ, जोंनो माबा मोनसे राहाखौ नांथारगौ। आरो हाया जे आइनि नामावनो दं बेखौथ' जोंनो नांफिनखागौ, हाखौबो। कम्पानियाव हगारनाय हाखौबो जोंनो नांथारखाफिनगौ आरोखि। हाखौ मोनाबाबो जोंनो माबा मोनसे राहा नांगौ। बे हाखौ जे कम्पानिनो होबाय, बे कम्पानि लानाय हानि बाबद जेसेबां मुल्य जायो बे जिनिसखौ आंनि फिसाफ्रा दा मोनफिननांगौ। माने आं मोनफिननांगौ, आंनि फिसाफ्रा मोनफिननांगौ। आरो बेनि सोमोन्दै गोख्रों राहा लानो थाखाय आं दृढ़ प्रतिज्ञ।